खुलुमबाय गिबि गिबियावनो बड'लेण्ड टाइम्स नायगिरि नोंथांमोनखौ बरायबाय। जोंहा बड'लेण्ड स्टार एकाडेमिया दिनै नैथि खेबनि थाखाय बिएससि फेस्टिभेल दायो जागासिनो दङ। 12 नभेम्बरनिफ्राय लानानै 16 नभेम्बरसिम अर्थात दिनै सानडे 16 नभेम्बर जोंहा दिनै थुंगिगोन बिएससि फेस्टिभेला। दा जोङो फार्स्ट स्टार्टिंनिफ्राय लानानै जोंहा स्पर्ट्स लिटारेचार थांबाय, जोंहा कालचार बेफोर जोबनानै थांजोब्बाय। दायो जोंहा लास्ट दाव दङ कालचार रेलि। दायो जोङो कालचार रेलिखौ स्कुलनिफ्राय बड'लेण्ड स्टार एकाडेमिनिफ्राय जोङो टाउनसिम हथात चिल्ड्रेन पार्कसिम क'क्राझार चिल्ड्रेन पार्कसिम जोङो रिटार्न जाफाफिनगोन आरो फैनानै। दा जोंनि मटिभा बेनो दा बिएससि फेस्टिभेल जोङो गथ'फोरखौ जोङो जाग्र' खालामनांगोन। जोङो मोनफ्रोमबो बिथिंनिफ्राय जोङो स्पर्ट्सनिफ्राय लानानै जोङो लिटारेचारनिफ्राय लानानै जोङो कालचारनिफ्राय लानानै जों गथ' गथायफोरखौ जोङो माबायदि जोङो गोजौ फारसे लांनो हागोन। जोंनि मटिभा बेनो जों बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव बे बिएससि फेस्टिभेलखौ जों खुंनाया। दायो जोंहा अपेन सेसनाव जों माखासे आलासि गेदेमाफोरखौ जोङो लिंखादों। दा अपेन सेसनाव जोंहा गिबियाव जोङो क'क्राझार HSMP स्कुलनि मानगोनां प्रिन्सिपाल सार मिस्टार राखाव बैसुमतारी सार बिथांखौ जोङो लिंदों। लोगोसेनो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि मेथामेटिक्स साइन्स डिपार्टमेन्टनि HOD आङो बेखौनो लुगैयो जोङो फैबाय थानाय समाव बा जों हारिमु बिथिङाव जोंनि फरायसुला बा साफ्रोमबो स्टुडेन्टफोरानो जाहाथे मोनफ्रोमबो बिथिङाव जों आवगायलांनो हायो। जोङो बेखौ नोजोर लानानै जोङो खामानि मावलांगोन जों बड'लेण्ड स्टार एकाडेमिया। आरो जोङो गुबुन गुबुन बिथिङावबो जों खामानि मावलांनो नाजागोन आरो।